आं नायाखैनोहाय। न'आव एसे लाफा लांनो नागिरदों। बेलाय दादुनि लाफाखौनो लांनोसै आरो न'आव। बेनि गारियावहाय। दङ एलाय लाफा गदाय लाफा हाय फाय। गोथाव। मानसिया जेरै लाफाया एरै ना दादा बे हाना होबा दा माबा जागोन ना? मारिगोन बे। हा। मारिगोन। मुला बेदर थांनायबो फोनांगौमोन आमाय। फायनालै नोङो बाबा। सासेयाबो फारि मोनबाय। ए थांनोसै ना दोबो। लिंहरखै नामा? आये उन्दुफिन उन्दुफिन नै नै मानसिखौ। गलांजोब्बाय। दहाय सारबोनासो जाबाय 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 दां नायनाय। अ दादा जाबाय मोनो जाबाय रा। दिनै आङो फरायसालियावहाय ओइ नोंनि चक्लेट बानायगोनमोन। मा होनदो? चक्लेट बानायगोनमोन स्कुलाव। ओइ मैलाफोरखौ गेलेनो नाङालै। थांनोसै ना इदिनाव। माला मोनजा गुमै गोसोम गोसोम प्लास्टिक माहाव लांबाय दखन गोसोम गोसोम प्लास्टिक माहाव लांबाय दखन।